खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय जेनेखि सिडली चिरांनि जेनेखि बाय इलेक्शनखौ लानानै बिथांमोननि मोनसे गुरुत्वपूर्ण मोनसे भिडिअ दिनै ओंखारदों ससियेल मिडियायावहाय आं नोंथांमोननो बेनिखायनो सासे बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा दिनै माखासे बाथ्राफोरखौ दिनै माने गोथौयै बाथ्रा सिरियासलि बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायनानै होदों दा बिथाङा मा बाथ्राखौ बुंथिमारदों जोंनि सिगाङाव आं नोंथांमोननो थर्न होजोबगोन आं खुगाजों बुंनानै होनाय नङा नोंथांमोननि खोमाजों खोनासं माने जोबजासे भिडिअ खोनासंथार भिडिअआ गुबुननि बायदि भिडिअ नङा एबारनि भिडिअआ बेलेग आरो आलादाथार स' गतिके नोंसोरो भिडिअखौ जोबजासे मोजाङै खोनासं बे दैदेनगिरिया बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया दिनै इउपिपिएलखौ थांखिनानै आरो बिथां माने बिटिआर सुक्तिखौ लानानै आरो बिजेपि सरकारा मा सिस्टेम दिनै मा प्रल'गन खालामदों आरो इउपिपिएलखौ मा मेगनजों नायदों बिनि गासैबो बाथ्राखौ दिनै फोरमायदों अब्ला नोंथांमोननो आं भिडिअखौ होनोसै लोगोफोर फै भिडिअखौ नोंसोर मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय आलादा रायजो सोरजिनायनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे बुस्थुआ जितु जायाखैमोन जायनि दारैनो बिटिसिजों सन्तुष्ट नुयैनि थाखाय आलादा रायजो नांगौ होननानै जोङो लागाथार आरो आन्दलनजों दा एनडिएफनि दैदेननायाव आबसुनि दैदेननायाव हयथ' जोंबो एसेबाबो किन्सित पार्टियाव बिपिएफ थादोंब्लाबो जोंहाबो गोसो सिङाव साननाय दंमोन जितिया जोंनो सेपारेट स्टेट बा आलादा रायजो नांगौ जोंबो सिंजों सिं जों मदद जों थिखादारमोन जोंबो गैयाबाबो बिसिनि राजा लामा हमथेनायाव बबेबा रेल रुख' खालामनायाव बबेबा मिटिं दावथिं खालामनायाव जोंबो स्रोद जोंनिफ्रायबो डनेसन जोंबो हरदोंमोन दे जोङो फ्रन्ट साइडआव राजनितिखौ थादोंब्लाबो थिखादारब्लाबो फ्रन्टआव थायाब्लाबो जातिनि इसु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु जोंनि बड'फा बिनि सिमांखौ जोंनि आल्टिमेट जोंनि सिमां बे जाफुंसारनायखौ जोंबो स्रोद मदद होदोंमोन जायनि थाखायनो रोजा रोजा जोंनि बर' माखासे मानसिफ्रा सुबुंफ्रा बे आन्दलन जरित जादोंमोन जों गाज्रि मोना जाय बिथांमोना हयथ' नैबे आन्दलननि 2020नि 27 जानुवारिसिमाव सानदोंमोन बिनो रायजो जाबाय रिजन जाबाय बेसेबांबा गिदिर जाबाय न'खर साख्रि मोनसिगोन माने जोङो बन दाननानै जाग्रा माने जौ फाननानै जाग्रा बा अन्थाइ देनानै जाग्रा रावबो बिदि थाला गासिबो जोंनि हरिजोंथ' मा जाबावदों बेबायदि बुंदों आरोखि जिहेथु जोङो मोनसे सर' जाबोबाय जोंहा गोजोननाय गैया बे माने बिटिसिजोंल' जोंनि सिमाङा आलादा रायजो दा मानसिफ्रा बिदिनो 2020 सनाव बेखौनो जाबाय ना सानबाय जाथारबाय बेजोंनो जों गासिबो सन्तुष्ट जासिगोन जों गांनाय उखैनाय गासिबो जोबजोबसिगोनबा गरिबानो थालाबा न'खर साख्रि मोनजोबसिगोनब्ला बन दाननानै जाग्रा फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा गासिबो थालाब्ला नै बेयाव जों मदद होजोबनानै माखासे जोंनि खावसे बर' मानसिफ्रा रायजोफ्रा लैहोर हाबबाय आरो खिन्थु दा बिनि उनावसो मोनथिनोसै नानै जोंबो गामियाव एकदम थखन थुलायनानै बेरायग्रा बे बोराय आबौमोना दा थैनांगौ समावसो बड'लेण्डखौ मोनबायलाय आबौ ने थैथारनोसै बिसिना बाखाथारबाय थांबावबाय थखन थुनायना एकदम बाज्रं मोसाफालागासिनो दङ गानाथ' मोनसे दङ बेनोलाय बड'लेण्ड मोनहांहां सोरखौबा लायहांहां होदो दाना मोसादलागासिनोसै आरोखि दा बिदि माने भुल प्रसा सानदोंमोन जामारबाय जों गोजोन फैबाय खिन्थु थाङै थुङै नै बोसोरै माने बुजिबाय दा मोनसे खोथा ओरैबायदिबो जाया होमबा सासे मोनसे न'खराव जेनेबा सोरबा मावग्रा जों रुवाथि होना होमबा बेयो संनानै जाहोबाय ओंख्रि माने बेदर फिसा मस्ला बानलु संख्रि गासिबो जोब्बाय खिन्थु सासे मानसि संबाय थानाय एखमबा जानो सुखुवाना नै आखाइ सोलायनानै एसे साबसिन जागोन नामाब्रा बिनिया अथ'स' बेखौ जानानै जों 17 बोसोर दंगासिनो खोथाखौ बुजिदों ना हाग्रामा सरखारखौनो जोङो बिदिजोंनो जिखिनि जायो एसे जों देहा पार्टि जोंनि जाथिया जोंनि बिटिसिया एसे गोख्रों फ्राद जाफैदों खिन्थु बिनि बादैबो नै बड'लेण्ड मोनसे सिमां नुथारबाय माने ओरैबायदि सिमां नुहोबाय माने ओरैबायदि जाजोबबाय नैबेनि खारनाव दिनै बे आखाइ सोलायनानै जोङो दस्रानि ओंख्रि ओंखाम जानोसै नामा गोथावसिन जागोन होननानै नायदोंमोन उनाव जानानै नायबाय 2020आथ' थांबाय इलेक्सनबो जाबाय बिसोरनो सरखार दाबाय सरखारखौथ' मायदि मिथिखाया होमबा इलि हटेलसो ना होमबा जों 17 न'बो जोंखौथ' दाहोआखासै दाना उनाव मा जाहैबाय नै ओंखाम संग्रा गोदान प्रमद बर'आ एखमबा संख्रि बारा एखमबा दैलाव एखमबा ओंखाम खामबाय जाला थावला नै दा रायजो राजाफ्रा आपनि आप माने बेजों जालालै होननानै लैहोर जों फैगासिनो दङ दा बिदि जानानै दङ खिन्थु जोङो बिफोराव जि जोंनि मोनखानाय जोंनि माखासे बुस्थुफोरखौ जों खोमाना लाना थांगासिनो दङ
दा ओरैबायदि मोनसे बिपद जाना फैदों जों रायजोफ्रा जुदि साग्रिद जायाबा बिटिसिआ जुदि गोमोरफिननांगौब्ला गोमाफिननांगौ मा जागोन दा ओरैबायदि लाइनाव गोमानानै थांगासिनो दङ जोंनि बिटिसिआ 17 बोसोर सालायनायाव हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव गुबुन हारिखौ जों सोरखौबा सोदोंमोन बे जोंनि जायगायाव सोदोंमोन रावखौबोथ' सोआखै दिनै सरखार दानो थाखाय गावसिनि उद्देश्यखौ हासिल खालामनो थाखाय गावसिनि सेल्फिश सिखाव बुद्धिखौ हासिल खालामनो थाखाय मा खालामबाय एकदम बिजेपिखौ लोब सोनानै बिसिनि दाराय लोगो बानायनानै बिसोर सरखार सालायबाय दिनै बिसिनोथ' एसे जायगाल' मोननांगौ मोनसे भाषा गैया होमबा गसंनो मोनबा जिरायनो लुबैयो जिरायनो मोनबा उन्दुनो लुबैयो नै बेबायदि खालामै जोंनि बिटिसिखौ 17 बोसोर बेंनानै दोननाय लावखार बायदि सुखिदार बायदि बेखौ प्रमद बर'आ बे सासनखौ लानानै बिजेपिखौ सोनानै जोंनि जायगायाव ट्रेक्टरजों एवबाय थावाबो ट्रेक्टरनि खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं पदमफुलनि बेगर जोंनि बारियाव फोजोबबाय बिसायख'थि जाबाय दाना गांग्रां केन्डिडेटआ होना जोब्बाय नाय ना बिपिएफ देरहाखै ना इउपिपिएल देरहाखै बिसोरसो सासन खालामगासिनो दङ किन्तु जों बिसिनि दारै जोंहा एथ' गोबाव आन्दलन खालामना मोननाया जों बिसिनि दारै जोंखौ मन'ग्लाबनो बिसिनि उद्देश्यआ जोंखौथ' मन'ग्लाबनायसो ना जोंखौथ' सेस खालामनायसो फिसा जातिखौ धंस खालामनायसो दा बे बुस्थुखौ खालामनानै जोंनाव दा साग्लोबफैजोब्बाय आं बेखौनो बुंदों जोंनिनो ट्रेक्टरखौथ' मिथिखाबाय थावाबो जोंनि ड्राइभाराबो प्रमद बर' जाहैबाय दा ओजोंहाय बिसिनि गासिबो हालौखांजोबनानै खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं जोंनि बारियाव बे एवनायाव बेगरा पदमफुल बेगर दा बारजोब्बाय बारनानै उनाव नै देग्लाय बिसोरसो साहस हाबाय 2025 सनाव बिसोरखौथ' बाहायजाबाय 4 बोसोर 5 बोसोरा गावसिनि उद्देश्यआ जाबाय दा बिसोरखौथ' नांला बिसिनाथ' बेबहार खालामग्रा दङ प्रमद बर'बो जोगासिनो जोंना लांदा दा 2025 सनाव मा खोथा बुंखो दाखालि नोंसोरखौ नांला जों आलदा गेलेनोसै थारमाने मा जाखो बेगरा फोनाया नै 40टा समस्ति जोंहा दङना बेयाव गासिबो केन्डिडेट लागायजोबसै थारमाने बेगरा गाजा बेरसिगोन एबार दा जुदि 40टानि गेजेरावबो जुदि बिसोरो केन्डिडेट होनानै जोंनि बिटिसिखौ जुदि सासन खालामोब्ला हा दा जुदि बिटिसिखौ सासन खालामो बिसोरनि उद्देश्यआथ' जोंखौथ' फोथांना दोननाय नङा जोंखौथ' बोरै राजनितिक भाबै जोंखौ सामाजिक भाबै जोंनि माबाखौ माने बोरै लोरजिया खालामनाय बिसोर उद्देश्यआ दा बे आरोखि दा बेखौनो मोनसे दङ शास्त्र बे ओरैबायदि सानदों थारमाने गावनो माने दावखाया ओरैबायदि सानदों आरोखि उखुम मुदायाव बानानै माने मालायखौसो नुदों आयु मानसिफ्रा दैबाना गिदिर जाबोखोलै लोब फैबाय बिसाला बै मानसिफ्रा उमुक ना बबाव थाबावगोनलै अथ'सो उखुम मुदासिम फैखाय गावदे बबाव थागोन बेखौ आन्दाज गैया बियो हा गावहा बासा दं फिसा दं जुदि गाव थाग्राय गैलाब्ला बबाव थागोन बियो नै बेबायदि अबस्था जानानै दङ जों ओरैबायदि जाम्बा जाना दं बिद्राय दा नोंथांमोनखौ जोंनि गामियाव फैयै मा खालामबोयो अरुण'दय स्किम होआखै होनबा अरुण'दय होनो माने जायनो बिपिएफआव थाङो बिसिनो होआ न'खौ दानगोननो सोरबाबा माने गंनै गंथाम लादोंनो गावसिनिया सोरनाबा अरुण'दयखौ माने अरुण'दया माबायदि मोनो मिथिगौ अरुण'दया जायफ्रा फिसाय थैजादों रान्दि मानसि खाना खुज्रा लेंग्रा बेंगुरा होनो जोङो बिसोर मोननांगौ जायफ्रा 40-45 बोसोर बाला जालांबाय खाफालाव लिरनाय गैया फिसाय मोनासै नै बिसोर बायदिया मानसियासो मोननांगौ किन्तु माने अरुण'दय 1 अरुण'दयआव मा जाहैबाय गासिबो गावसिनि मानसिया इउपिपिएलफ्रा जायफोर दङ सोरबा चेयारमेननि हिनजाव सोरबा मेम्बारनि हिनजाव सोरबा उमुक देवानिनि हिनजाव बे लाजोबाखै होनबा दा लाजोबाय मैया सरन बर' एमएलए सार बिथाङाथ' एमएलए नालाय मोनसे बुस्थुखौ आं स्पष्ट जाबावबाय आरोखि आं बेखौ एसे नोंथांमोननो फोरमायनो दा मा जाहैबाय एबारनिया अरुण'दय 1 अरुण'दय 2 बो गैलानो एबाराव अरुण'दय 3.0 होनना बुङो बे बुस्थुखौ दा थार्ड फेजआव फैबाय बे थार्ड फेजआव फैबाय दाना मा जादों नोंसिनिथिं जागोन ना जायाखै बे अरुण'दयखौ खालामदों ना खालामाखै जोंथिं बिराद खालामगासिनो दं खिन्थु आरो मोनसे दं जोंथिंजाय बे दा माने सुबाइजार पार्ट नैबे बे सुबाइजारा जोंनिया बे माबा सुबाइजारा जोंनिया बल्दि बारनानै सुबाइजार पार्टआ बियो नोंसिनि बिसायख'थियाव सिदलिजों दंफायो एबाराव होनो मोनफागोन जोङो दा जोंथिंजाय मा खालामदों 1200नि दख'ना बाब ओरैबायदि माने 1200नि जों मिटिं खालामो जोंनि सेराव थायखाय जमा आबसुसआव थायो खिन्थु पार्टियावसो थाया थाबाय जाय सोरनाव थांदों थाल लायै जोंनि मानसिफ्राथ' बाइक लायै बेरायोना जोंबो बेरायो
기분 트러버 하비피나네 노쿠나 해봐 쿨롱해봐 파티 조람다네 에이 능신은 그샤 랑등 남마 다 토가일레네 오홈바만에 더런 비잡 꼭스타인에 소매라 흐예 대붕대 능정력 포르그나 그야대 능 찌투실레 가트라벨레 누구 비싸스나 실레 네 베베지 클람등 진짜 바이도 타자래 어레베디 누르볼라바 입스레 만에 더럼니나 뭐 소매라 흔한고 오르모도 흔하니 주디마바나 만에 흐야바 단근네 돔기 흐바 액바비 정코 고노톤도데서 저거 시기 잠바잠이고 아베 칼람가시노 디리 잠바 칼람마킴바 아돔 니르파이 정 잠바잠비 정 가미오 타그라 쿠누무티 캄라 마우난 자그라 하지라 마울라가 네다 마이 하나인 부터 다비 호마우 주디 정 마와블라네 정 하구디야 붕아 din 하지라 마와블라네 다비 프로베디 만스쿠지 오로노도 흐이블라 바로소 티르소 무누바 말로스동어 베아타게 비케 쿠나카 툰실리니 नैबे मोनसे एग्रकमनि राजनीतिक सिगिनाय षड़यंत्र किन्तु एबाराव बे जाला जिहेतु गावसिनियानो एकदमबारे सोरबा एकदम सना गिदिर गिदिर गानग्रा चेयारमेननि हिनजावाथ' मालाबा गरिब जायालै मेम्बार हिनजावाबो गरिब जायालै बेथ' रान्दिबो नङा खाना खुज्राबो नङा बेंगुराबो नङा माबोरै मोननांगौ बियो दाना सरकारा मालाय